खुलुमबाय दिनै जों अल बिटिसि 2013 आरो 2021 आव थालांनाय ड्रप टीचार एसोसिएशन जों बेवहाय ज' जादों जोंखौ 2017-18 आयेन मथे जोंखौ आसाम सरकारा ड्रप खालामनानै गालांदों गंसे फरायसालियाव एमई स्कुलाव 6.1 6 फोरोंगिरि आरो सासे सुखिदारखौ लानानै 6+1 जायो एलपीआव 3 निफ्राय 7 सिम जायो बेवहाय एलपीआव 2 होनानै 2 गालांबाय एबा सासे गालांबाय आरो एमई फरायसालियाव बेबायदि 3 गालांजोबबाय दा आयेन मथे जोंखौ गालांनायलाय जोङो जोबोद दुखित दा जों बेनिखायनो जोङो खावलायनो सानो दि आसाम सरकारा जिहेतु दाख्लै थांनायसो आयेन मथे रनज पेगु सारा आयेन प्रनयन खालामनानै आयेन गोदान खालामनानै बिटिसिआव जिहेतु सोलोंथाइनि मोनसे आयेन खालामनानै आलादायै लानानै जोङो दैथायहरनो हागोन अब्ला जोङो बेखौ सापर्ट खालामगोन होननाय लेखा जोङो खोनानो मोनदों बेनिखायनो जोङो बेवहाय अल माने बिटिसिनि जों ड्रप टीचारफ्रा जों बेवहाय जमा जादों जे जों थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जाहाथे दानि बिटिसि सरकारनि एडुकेशन डिपार्टमेन्टआव बिबान मोननाय इएन श्री रबिराम नार्जारी सार जोङो खावलायो जोङो रिक्वेस्ट खालामो जोङो आपिल खालामो जों थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जाहाथे आयेनाव सोसननानै जेबो सत्त गैयालाबा 20 बोसोर 25 बोसोर 30 बोसोर खायफा थैलांबाय बे हिसाबै जोंखौ अननानै जाहाथे आयेनाव सोसननानै ड्रप पोस्ट हिसाबैहाय आयेनाव सोसननानै जोंनि साखरिखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामनानै होयो जों बेखौनो खावलायो उननि पर्यायाव जाहाथे जोंनि साखरिखौ खालामनानै होयोब्ला जोङो जेब्लायबो सरकारजों थागोन सरकारखौ मदद होबाय थागोन मानोना जोङो मिथिगौ रबिराम सारा जोबोद एक्टिभ जोबोद जायखौ बुङो बिथाङा बेखौ मावो बेनिखायनो जोङो आशाबादि रबिराम सारनि सायाव आरो जोङो हाग्रामा सारनि सायावबो जोङो आपिल खालामो खावलायो रिक्वेस्ट खालामो जाहाथे जोंनि बे 2013 आरो 21 आव थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जाहाथे मावफुंनानै जोंनि साखरिखौ खालामनानै होयो जोङो बेखौनो आपिल खालामदों खावलायदों जाहाथे जोङो बेबायदि भुक्तभोगिनिफ्राय जों जाहाथे मुक्ति मोनो मानोना जोङो गोलाव बोसोर खायसेखौ गंसे फरायसालिनिफ्राय 3खौ ओंखाम जाहोनानै 3खौ फोराननाय बेखौहाय जोङो जोबोद दुखु मोनदों बेबादिब्ला माने इन्डियान कन्स्टिटिउशननिबो बे जायाखै हिउमेन राइटआव गोलैयाखै बेनिखायनो जोङो मावफुंगोन होननानैहाय जोङो आसा खालामदों आसा फारिदों जोङो बेखौनो जोङो बेवहाय ज' जानानै अल बिटिसि ड्रप टीचार एसोसिएशन एलपि एमई 2013 आरो 2021 आव थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामो जोंनि पस्टखौ बिना सत्ते जों बेखौनो खावलायबाय बहुद औ जोङो रबिराम सारनोबो मेमोरेन्डाम होबाय गोबां सावरायबाय आरो गुबुनजोंबो गोबां सावरायबाय आरो बावैसो जोङो डाटाखौबो होखादों रबिराम सारा फरवार्ड खालामनानै हरदों जागोन होननानै दा जों बेनिखायनो आसा खालामदों जायाबाथ' जों माबा मोनसे बेबस्था लानांगोन बेखौथ' अल्टारनेटिभ बियो फैगोन बावैसो जालांनाय बिटिसि गोदान सरकारनि गिबि बाजेट गौथुमनायनि उनावहाय बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारी बिथाङा बावैसो साननि गेजेरावनो 900 फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइ होनायनि बाथ्राखौ फोरमायदों थारैनो बे बेलायावहाय बेथ' टेटनि बिसयसो बुंदों जोंनि थालांनाय बिसयखौ बुङाखै ड्रप पस्टनि बाथ्रा फैयाखै बेहाय बेनिखायनो जोङो सानदों जे दानि जि आयेन खालामबाय थादों आयेननि मोनसे गोदान आयेन खालामनो आसाम सरकारा हरदों गोदान आयेन बिटिसिआव आलादायै खालामनानै भेन्सार मास्टारफोरखौ स्कुलफोरखौ खालामगोन होननानै बुंदों बेवहाय जोंनिखौबो ड्रप पस्ट हिसाबैहाय सोसननानै जोंखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामो जों बेखौसो खावलायदों ছাৰ সকলোকে আজি ছাৰসকল সকলোকে নমস্কাৰ আজি আমি ইয়াত মানে একগোট হৈ মানে আমালোকৰ যিটো সমস্যা ড্ৰপ টিচাৰ 2013 আৰু 2021 এই সমস্যাটো আমালোকৰ এতিয়া নহয় আমি
প্ৰায় 2001 চনৰ পৰা আজিলৈকে 25 বছৰ 30 বছৰ বহু শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকলে কাম কৰি আছে, কিন্তু অসম চৰকাৰে এই ড্ৰপ শিক্ষকবিলাক লৈ একো পদক্ষেপ লোৱা নাই। কিন্তু দুখৰ বিষয়ে যে আজি আমাৰ মাজৰ পৰা বহুত শিক্ষকে মৃত্যুবৰণ কৰিব লগাও হৈছে। এই ড্ৰপ শিক্ষকবিলাকে এনেকুৱা অৱস্থা, বৰ্তমান পানীত হাড় নচৰা অৱস্থা। তো গতিকে আমি ইয়াৰ আগতো আমি যি চৰকাৰ আছিল আমাৰ BTC প্ৰশাসনৰ, অসম চৰকাৰৰ পৰাতো আমি সঁহাৰি নাপাওঁৱে। গুৱাহাটী আমালোকে গৈ আমালোকৰ একদম কি কোৱা যাব, এইটো মানে আমালোকৰ খুব দুখৰ কথা। এইটো মানে আমি ভাষাৰে কৰিব নোৱাৰোঁ, ভাষাৰে ক'ব নোৱাৰোঁ। যদি আমালোকৰ ইয়াৰ আগত যিটো BTC প্ৰশাসন আছিল তাকো আমি বহুতবাৰে কাটৰ অনুৰোধ কৰিছিলোঁ, কিন্তু ইয়াৰ পৰা আমি একো সুফল লাভ কৰিব নোৱাৰিলোঁ। কিন্তু এইবাৰ আমাৰ হাগ্ৰামা ছাৰ যিহেতু আহিছে, ৰবিৰাম ছাৰে আহিছে, এই ছাৰৰ BTC প্ৰশাসনৰ ওপৰত আমাৰ এইটোৱে আশা যাতে এই ৰৈ থকা শিক্ষকবিলাক 2013 আৰু 21 শিক্ষকবিলাক যাতে এইবাৰ কিবা এটা বাচি থকাৰ ৰাস্তা দিয়ে, নহ'লে আজি বহুত শিক্ষকে আজি এই পেটৰ তাৰণা মৃত্যুবৰণ কৰিব লগা হৈছে। গতিকে ছাৰৰ আমি কাটৰভাৱে অনুৰোধ কৰিছোঁ যে যাতে এই চৰকাৰখনে BPF চৰকাৰে আমালোকৰ ড্ৰপ ৰৈ থকা শিক্ষকবিলাকক মানে মনৰ বেদনাখিনি বুজি কিবা এটা কৰি দিয়ে। এই আমালোকৰ ফালৰ পৰা ড্ৰপ টিচাৰবিলাকৰ ফালৰ পৰা মই BTCত নতুন BPF চৰকাৰক মই কাটৰ অনুৰোধ জনালোঁ যাতে আমালোকৰ এই পোষ্টবিলাক কিবা এটা আমালোকক কৰি দিয়ে। আৰু অসম চৰকাৰে আমালোকক বাৰে বাৰে প্ৰতাৰণা কৰিছে, আমি এইটোৱে আশা কৰি আছোঁ যাতে আমি কিবা এটা চৰকাৰে আমাক কৰে। এটি বহুত মানে ধন্যবাদ। যদি আমাক কিবা এটা কৰি দিয়ে, নহ'লে আমি একদম মৰিছে বহুতে, আকৌ মৰিব লগাও পৰিস্থিতি আহিছে। এইটোৱে মোৰ